Aada Baosiya, नै बाजाराव थांफै दा बावबोयोना मायोलाय नो थाव आधा लिटार अमा बेदर आधा केजि लाबो नंगौ आं अमा बेदरजों जानो मानिमुनि खानो थांनि थां हनै साल खुन्थायाव मनाया बुरजा खाना लाबोलै मानिमुनिया गोथाव ओरैनोबा उदैनि बेरामाबो हामोनो थाव आधा लिटार अमा बेदर आधा केजि थाव आधा लिटार अमा बेदर आधा केजि थाव आधा लिटार अमा बेदर आधा केजि थाव गुबै आधा केजि अमा बेदर आधा केजि मानसियालाय मा जामाखोलै बिलाय मा गोब्रांबाय थाखोलै बिलाय संख्रि बानलु थावलाय ओइ आदा थाव आधा लिटार अमा बेदर आधा केजि थाव आधा लिटार अमा बेदर आधा केजि थाव आधा लिटार ओइ आदा अमा बेदर ए जालालै बिजो थाव आधा लिटार अमा बेदर आधा केजि आदा हा बहा थांनो नागिरदों आङो थाव गुबै आधा लिटार अमा बेदर आधा केजि मानसिखौलाय मोदाय समजों नामाब्रा बहा थांदों मा दालि सेरसे दखानाव अमा बेदर आधा केजि थाव आधा लिटार आया अमा बेदर आधा केजि मा जामारखोलै मानसियालाय ओइ जालालै बिजों ओइ बियो मा दामले सबाया आधा केजियाव 50 थाखालै होमब्ला इखौ मोनसे हो ओमफ्राय दालिखौ मोनसे हो आधा केजि औ ओमफ्राय थावखौबो होदोलै आधा लिटार हरदो आदा हर मनाखौ सोना हरनि नो हट आदा मनायालाय मा बाजैनि पिटिकटसो नामा बिलाय बाजैनि पिटिकटखौनो लाबोदों माथो नोंलाय होद मना होननानै बेखौनो लाबोबाय माखौ लाबोनांगौ माखौ लाबोयोलै आदायाबो जानला माला गोदाव सोरावलै साला बैमान हिनजावलै साला बेखौनो मोना होननानै हरदों आंनो हैद नोंसो बावना लाबोदों खोमा हैथारनिलां बेखौ हैथारगोन आं हिनजावखौ बेनो हरदों बेरे फुंजानि कास्टमार खुजाथ्रालै साला पिटिकटखौनो हरदों नों आंनो ओइ बिमा मैगं खानो थांनायानो दाबो सफैयाखै खोमा हा बे पिटिकटखौनो आंनो मना होना हरदों साला र' बेखौ फिरफिला खालामनानै दोनगोन आं साला ल' सिं जाहोदों आंखौ फिरफिला पिटिकटनि फिरफिला साला पिटिकटखौ मना होननानै थगायना हरदों आंनो दालाय फिरफिला बिरबाय था नोङो साला पिटिकट साला दानिया थाबाय था नों बिरनानै आं माइबारियाव थांना हाबसे लोंनानै फिटिं जाना फैनि सालाम पिटिकट बे फाग्ला बोरायालाय दखानाव थांनायालाय मा एसे गोबाव बबाव गोदोना थाहैखो बेलाय नै माथो मनायाबो बेयावनो दं हा थांदोंना थाङाखैसो बेलाय दखानावलाय आयु बे साल खुन्थायावलाय मा औवा खाबथाना दोनफैखो सोर मा जाखो बेलाय आयु माथो बेलाय आंनि पिटिकटसोलाय माबोरै थाहैखो बेलाय गोजौआवलाय हेसर बे फाग्ला बोरायनिनो फाव जाथारगोन बियो बारा जाथारबाय बे बोरायनि गियाना हाथारला आङो र' फैथोंल' बियो बेखौ दिनै गारथारा आङो
इसर मा होननानै बेफोरबायदि लासिं बासिं हा सोरबा नुफैबा मा साननांगौ जाखो बेलाय आंखौलाय आयु बे बोरायनि रागायावनो आंहासो माबा मैगं खादायासो बायसिगौमोन इसर हाथारला आङो बेखौ बावसियाबानो बावसिया साला बेबायदि एथ' खैज्य जानांगौ नामा फाफ्लि बोराय अबेयाव थांदों बियो फैथोंल' जमबाय थानि आं दिनै नो बाजै गयखौ खावसाबदो जागोन दे नोंस्रालाय दिनै हरावलाय बिहामजो बिखुनजो मानि दावहा जादोंमोनलै हा बाजै गामि गंसे गोमसारलायनाय माबाहाय आगै आफिनि फंबाय उन्दै फैदोंमोन ए आलासि फैनायावनो बिदि दावराव जालायो होमब्ला मानोथो आंनि दाउला गासैखौ बुथारनांगौहाय आंनियाव सोङा हसेयानो आंहा फिसाजो आरो बिजामादै फैबाथाय जानोसो दोनदोंमोन नोंसोर खायसे खायसे बिमाफोरा गेजेर गेजेर गोरोन्थि मावोलै बाजै माबोरै आगै नों साननानै नाय बाजै नोंनि फिसाजोनि हौवा नोंजामादै आरो नोंनि नोंहामजोनि फंबाय बेबो नोंनि नोंजामादै सानैबो नोंनि नोंजामादै नोंनायालाय नंगौ आगै अब्लालाय नोङो नोंनि नोंहामजोनि फंबाय फैनायाव नोंनि दाउला खावसिखौ फुथारनायाव नोंहालाय मानोथो रागा जोंनांगौ जाखो बिहामजो बिखुनजो गोरोबलायनानै आलासिखौ मोजाङैसो साननांगौमोन आफिया आंनि बिजामादै फैबाथाय दाउ मासे हांसो मासे फुथारफेराहाय आगै नों थारखौनो बुंदों बेवाइफोर खायसे खायसे बिहामजोफोरा ओरैबायदि दङ फिसायनि बंसोनि आलासि फैयोब्ला दाउबो गैया हांसो गैया बोरमा गैया अमा गैया आखायाव रांखावरि थोबसेबो जेबो गैया जायो नाथाय गावनि बंसोनि आलासि फैयोब्ला दाउ अमा हांसो बोरमा रांखावरि जेनिबो आंखाल गैया जायो आलासिफोरा जाख'नो हाया ओइ बेवाइफोर बिखुनजोफोरा गावनि फिसा हिन्जावखौ जेरैबायदि अनो बिहामजोखौबो गावनि फिसा हिन्जाव बायदि साननांगौलै आंगो साननांगौ मोजांहाय अननांगौ मिथिबाय अदेबानि बिहामजोफोराबो बिखुनजोखौ असे बिमा होननानै साननांगोन सिबिनांगोन होनब्लासो न'खरा खुसि जागोन न'खरा गोरोबलायनांगौ नोंनि जौ लोंनानै बखिलाबायनायखौल' सोर लानोसै आदाया जौ लोंनानै बखिदोंब्लाबो बाथ्राया बेसेन गोसालै बाजै आदाया थारखौनो बुंदों है नोंसोर रायलायबाय थादो थांनोसै आङो ओइ आदा नों जौ लोंनायखौ गारदोलै जौ लोंनाय मानसिया जेसेबां बेसेन गोसा बाथ्रा बुंब्लाबो बियो गनाय जायालै आदा नुवाखै बाजैया मा बुंलांखो आंनि बायदिबाथ' नोंनि बे बावसिया आखुआ नोंनि बांद्राय जौ लोंनायनि थाखाय जादोलै आदा जानानै नोंनियाबो माबा माबिसो बखिबाय थायो सथि बुरिया थिखा रागा जोंनानै सेखा गोलाव लालायना दंलै होथारगोनलै बे आंखौ बोरैबा जाबा खारनांगोन आं ओइ आथि सिदा दै सिदा जा सिदा ओइ कन्ट्रल ओइ सना जिउ आंनि एसे रागाखौ हमथाङा रागाखौनो एसे खमायलाय दे आंनि बिखा बिख्लो जिउ सना सना जिउसो होनदों नोङो सना जिउसो होनदों मोजांसो होननाय बायदि मोनदों नोङो साला फाफ्लि बोराय बैयो मा बुस्थु बेलाय अबे नोमा नोम्फानि फिरफिला बिरहोनानै दोनदों बेयावलाय लासिं सिंनो बारा बारा बोरायसिनदों आखला गाज्रिसिन जाबोदों नोंनिया नोंखौ दिनै आयु मा जाखो बेलाय बोरायालाय ओइ बिफा बिफा ओइ बिफा हे मा जाखो बेलाय ओइ बिफा ओइ रायजोफोर नै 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 आंहा बिफाया माबा जाबायहाय आयो बिफा मा जाखो बिफा ओइ बिफा बिफा मा जाखायै
ओइ रायजोफोर नैहाय बुरिया माबा जाबाय आंना आयो बिफा ओइ आदा मा जाखोलै बिसा थुलाय थाव बिफा मा खालामबावनांगौ आङो माथो माबा मानसियालाय गांलासो सिबना दंलै ओइ आदै हे है सिखार थांमारबाय नामालै बे सोरगोआवलाय हाब मा जाबावनांगोनलै बेलाय मा जायाब्रा नोंसोरलाय जेबो जायाखै हे आदा उथि हाब मा जाबावनांगौलै दालाय माबोरैथो बिदि जाखो हे सोर मा जाखोलै दासो फैथारदोंमोन आंनिफ्राय नंगौ ए धोरोम दालाय मा खालामबावनांगौलै माबोरै हरखाब बिदि जाखोलै आं दुगैखांथारदोंल'सोमोन हे मानसियालाय माथो दानो राखांजोब्बाय खर'आबो माथो हानांलायाखै मा साइसनि थैनायलै बेलाय एसे लोगो राखाङोना थाव गोथांखौ लायदोलै आथिं आखाइखौ मालिस होबाय माबार थां माबार नाना होनो रलायनि दे थाब लानानै फै थैफ्रा थांसिगोन खायदा खालामनो हे गथ'फ्रा माथो बेलेगसो होद थां माबा फुल बिबार लायदोलै जारिना होनोसै आं मामबार हरलै न' जारिदो थाब फा ओइ मादै थाब लाबोदो थावखौ एसे थाब लाबो फैबाय ओइ बाजै थांखांबाय फैदो मोजां जाबाय मा जादों बिमा जोंनियाव मानि दावराव मा जादोंमोन बोराय आंथ' मिथिया बिसोर मानो फैदों लामायाव बाजै गाज्रि बार लोगो मोनबोदोंमोन हे इसोर जारिनानै होखारहरबाय बेखायनो आं जानला मानला खालामनाङा होनोना नोंखौ जेराव मेराव थांनाङा होनो सिखारदो दे फंबाय बारसिमाव जाना आं खुलुमनि नांलाया नमस्कार मा बोरै जाखोलै गामसा गुलायलांबायलै खुलुमनायाव आदायाबो जाथो खालामोलै जानो हागोनलै बे साला बावसिया दा दारमासिदैनि बा मा डेन्जार मानसिलै बेलाय थैनो हायै मानसिखौनो फोथांलायनो हानाय मन्त्र मारिनानै सानथाराखैमोन बेखौ बिदि रोंगौ होननानै मानिनांगोन खिन्थु बेखौ नों थैया गारा गावनि जिउखौनो जम राजानि आखायावसो दौसोमनाय जादोंलै आदा ओइ जुलदुब खालदुबबाबो गियालै आंहाबो बोलो दं जानो नङालै